চিনি তাকু রবি দেববর্মানো থানায় 27 তারিখও এরেস্ট খালাইমানি হর 9:30 আবনি পরে চিনি ব্রহ্মথানি লিগেল সেল जों बनो फिरगन बागै बेल पिटिशन रक खालायखिया चिनि आंनि लगिदाव चिनि डिस्ट्रिक्ट नि ब्रह्मथानि प्रेसिडेंट बरंगलां टनि देबबर्मा तो वाइटिएफ नि वर्किं प्रेसिडेंट चिनि शांत देबबर्मा सेक्रेटारि मानदाय बे चिनि 21% जे तिनि बेल माननानै दङ बे जों बेल पिटिशन खालामनाया गुलो नुखा जे बेल रिजेक्ट उनका पुलिस दिनो अपन परे पुलिस कस्टडी रखा उनके नेक्स्ट डे तो जों आशा खाय तमनि बेल मानन हुई फिया सीडी आदिनो केस डायरी सकाय बागै बेल लिया गतिनि एटलिस्ट इंटरिम बेल संतिनि मानखा उनके जे सेक्शन रखो थेपाखा और 436 ते 34 आईपीसी चिले जे जों ससियेल मीडियायाव नुकमानि जों ससियेल मीडियायाव नुकमानि पार्टी ऑफिस बीजेपी पार्टी ऑफिस नि फातारो हरजों जिदिखाय आजागा तेबो हरजों लिरनाय बागै गोबां माने खिगलायनाय जों नुखा ओंखाय अकॉर्डिंग टू 436 ऑफ आईपीसी नि 336 धारानि मुताबिक के যদি কোনো নক খামকাহकै কোনো बार्न खाहकै अब 436 नि अंडर अप्लाई ओंके अब बहाय नगो खामकाहकै 436 अप्लाई के जे कोनो नक अब 7 गोनां नांनाय ओंके बिसिंगो पूरा खामना नांनाय हर जों नांनाय के जोंता मुजाका अखेत्रेव के मानदाय बीजेपी पार्टी बिसनि फातारो हर जों मासमिसि जों नुगो नक बिसिंगो अथवा बुंनि पार्टी ऑफिस अब ना सात गोनां कुनफानो मेंटेन गरै गते एसे बनो नगो थांगै हर आटकासा माने आंति रखै थांगै एरेस्ट खालायनानै अब जों बेलेखेनो आपनो साजागिया बे जों जुडिशियल रिनो जों 100% जों पइन्ट खालायो जों जुडिशियरी उनका इंडिपेंडेंट फ्रॉम एग्जीक्यूटिव टे लेजिस्लेचर नि होते पूरा इंडिपेंडेंट हने बागै जों जुडिशियरी नो पइन्ट खालायो तिनि जों गुबैयै तमनि बागै जों तिनि बनो बेल मानखा जों बाकी बर' बागैबो जों थिनांगौ वानसुगै दङ ते चिनि प्रमथानि लुकरकनो एबा चिनि प्रसारकनो अमो हायके केस खिगलाय जे जोंनो नरम खालायन चाइटक मानि आबो कोनो दिनखौ सक्सेस जोंला कारण जों पइन्ट खालायो जुडिशियरिनो गुबैनो जों पइन्ट खालायो जों जे मानसा जेसाबां चिनि दफानो फेब्रुवारि बागै जे सामु या पुलिस जागै तमनि चिनि बुबाग्रानि लिडारशिपआव जों आबो जत खायनायनि बागै चिनि लिगेल सेल रेडी दङ जों अगरतलाव सिमिया त्रिपुरा हास्टेलनि गोरों जागो जे जागा कोर्ट दङ आजागा चिनि त्रिपुरा मथानि जे लिगेल सेल सिनामदार दङनि आरो निहैते जत लुकुरकनो त्रिपुरा सरकनो जों सुबानानि बागै जों रेडी दङ चिनि अफिस नर्थ साइमना मैग्नेट क्लब गानाव जों लीगल सेल ऑफिस दङ बजागा नरा कन्टाक्ट खायनि चिनि कन्टाक्ट नम्बर बेबार नो एग्जैक्ट दङ शुद्ध ताको रबिनि क्षेत्रे चिनि साउथ त्रिपुराव रंजा नरबनुखना चिनि खरगुरै चिनि किरतन त्रिपुरा संग्र बंनिबो जों बेल खाय गारि मानखाताबो बै अमा हायखेनो जों सभा खायने बरफ बोसनो कवरिखा जे जोंनो एरेस्ट खालायमाबाय जोंनो एरेस्ट खालाय हयरानि खालायमाबाय चिनि त्रिपुरा सरकनि मानथाय जे सानमानि आमनि हेते जों उसरु ब्लाक है जों बेबा चिनि वारियर्स रक जों अमा हायके सावते चिनि यथरक चिनि ब्रै मथारक जतन गोसोखांगाबो सामुखैनो फैनो लुगैदों 17 तारिख बो नोटिस कोर्ट तु फैजागले अपनी परे जों बनो जे नांमानि जों जत बेबा जों जत सुबावते चिनि बुगाग्राबो सुबाव दङ ते चिनि त्रिपुरा सान हामजानाय दं जत बिन फेमिलि थाङै जों जे सुबाय मानसि सुबाय दं बाकी रकम जतनो सुबाजा ओमफ्राय अमा हायकेन जों सुबानाय जों फाइनाल डेट्सफोरावबो गोबां गोरों जायगा धर्मनगर कैलाश सहर अमा हाय जायगायावबो चिनि एडभोकेट थानाय सामुखायनाय
sini legal cell ro abo je kebeng mungo klai tongai ro jotoro no subasur phaidan bagai sung tiar to bodo taw bel ma kang case ro ke bu pro paina case ro bu paino abo sung taw samia police ro bom investigation thaibani ya gulo boro charge sheet joma rikhabe afuno bomi case ni amaro trial ro nai sessions kuto abun bagai kuno wana jamai ko kri boro kam kaham ke aram kai nawo tongi mano te chini do phali bagai chini do phalo thakar bagai boro samung lai nanai